जोङो मोनसे जायगायाव फैदों लोगोफोर माने हाबा नायनो दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय सोरनि हाबा आं माबायदि देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअनि थ्रुयै हाबलांगासिनो दं सिङाव नायलांनो हागोन दै माबायदि हाबा जादों नोंथांमोननो देखायलांगोन नैबेनो नै हाबा सिङाव हाबफैबाय जोङो नोंथांमोना नायलांबानो जाबाय नायलांजोबबानो जाबाय फै होमब्ला जों नायलांनि भिडिअखौ नै लाइनाव दंजोबो मालाय हाबा जाग्राफोर नुबाय दा हाबा जाग्राफोर जोंहा dia kabar aja हाबा सिङाव फैबाय जोङो नोंथांमोना नायलांनो हागोन हाबाया नै जोंहा आदिबासि फंबाय बिनानावफोरनि हाबा आं नुफेराखैमोन बिनि थाखायनो दिनै हाबा नायनो फैनाय जाबाय हाबा नायनो बेबायदि जायो हाबाया नायलांनो हागोन बेबायदि नायलांबानो जाबाय बिराद मोजां खानो बेदरा नायलां ओरैबो संला जोबदों नै बेवहाय ओंखाम ওইটা ভাত না ভাত রান্ধি আছে বিয়ার কারণে ওই যে হয় হয় ওই যে ওইটা মাছ না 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 হাবানি না बेबो ना फ्राय दे ओंखाम हाबानि ओंखाम बियो नै मालाय हायबाय थादों नै हाबानि ओंखाम ओंख्रि नै मालाय नै बोरमा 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 बेदर होनना बुंदों हाबानि बोरमा बेदर नै बोरमा बेदरबो दङ ओइटा बोरमा ना ओइटा बोरमा ओइ बोरमा बेदर दे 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 ভাল हायगासिनो दं बे मानसिफोरखौ जाहोनो बोरमा बेदर नैबाव जागासिनो दङ नै आं ओंखाम संग्रा माबायाव सफैबाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय गथ'फोर जागासिनो दङ नैबे जोंनाबो नै हाबा जाफैदों नैबाव हाबा जाफैदों ना दे हाबा जाफैदों मालाय नै जों नायलांजोबनि ओंखाम जाग्रा हला नायलांजोबनि नै जागासिनो दङ एकदम मोनसे जायगायाव सफैबावबाय ओंखाम जाग्रा मोननै हल खालामदों दहाय आं बैयाव देखायखांखाबाय नै बिजों जागासिनो दङ जोंना आदिबासि फंबाय बिनानावफोरनि हाबा नायलांजोबबानो जाबाय नै ओंखाम संग्रा जानायखौ देखायबाय आङो बेजों जागासिनो दङ आरो ओरै बेराफारसे दंबायो ओरै बेराफारसे दङ बियार ना কি মাংস কি ভাল দে ভাল মতন খাও পেট ভরে খাও হ্যাঁ ওই যে আই লাভ বডলেण्ड नैबेजों नैबेजों ओंखाम जागासिनो दङ नायलांबानो जाबाय देखायबावबाय आं खनसे ओंखाम जाग्राफोरखौ नैबेजों नायलांबावनि नैबेजों आं देखायजोबखाबाय ओंखाम जाग्राफोरखौ नै मालाय नैबावबो जादों बेरेंसियावबो जादों जायगा थोआखै देखाबानो লাগে না মানুহবিলাক এদিকে দেখাবা খুঁজে তুই হইছে না এটা তুই মরিলেও থাকিব তুই এখন অলপ চিংড়ি আছে না একদম বুড়ি হলেও এরকমই থাকিব जागासिनो दङ दै ओंखामानो ओंखाम जानाय सोलिगासिनो दङ नायलांजोबनो हागोन नोंसोरो होमबा जों दस्रा जायगायाव नायबावनोसैलाय माबा दं नामा नैबेजों ओंखारलांसै
सिङाव हाबलांबावनि जोङो सिङाव हाबलांबावनि नायबावनोसै हिनजाव गोदान हौवा गोदान नायनो नै ओंखाम जानो बहाय जिरायदों हौवा गोदान हिनजाव गोदानखौ नायलांनो नैबे जायगायाव दङ हौवा गोदान हिनजाव गोदाना नैबे जायगायाव थांसै जों ओंखारलांसिगोन बैजोंबा मा नैबेजों लामाया नैबेजों फैनाय जायो नायलांबा जाबाय नैबेजोंबो जानाय लोंनाय जायो होनना खोन्थादों जायखिजाया आं बेजोंबो नायनि माने बावबो जानाय लोंनाय सेपारेटै जागासिनो दङ बावबो जाग्रा लोंग्राया मोनथाम खालामदों जानाय लोंनाय बावबो जाहोदों नै जाग्रा लोंग्राफोरखौ जागासिनो दङ नैबेसोरखौ दोनफैनो हाबा जानो गासिबो हरै हाबा जानो रेडिजोब नायलांबानो जाबाय दे सोरनि हाबा नोंथांमोना सिनायखाबाय मिथिखाबाय जायखिजाया नायलांबानो जाबाय नोंसिनि हाबाया माबायदि जायो नोंथांमोननो देखायबाय जों दाना ओंखाम संग्रायाव सफैबाय लोगोफोर नायलांनो हागोन बियाना रा अ दे नायलांनि मा ओंख्रि संदों अ बेदर संदों बेदर नोंथांमोना